हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसाम ग्रामिन विकास बेंकनि साख्रि लास्ट डेट बारायबाय गासै मासिया 9,000नि बारा दङ जेराव हिनजावफोर हौवाफोर गासैबो खालामनो हागोन दा अनलाइन खालामबा बेसेबां फरायनो नांगौ बैसो नांगौ जों डिटेल्सखौ नायगोन बिनि सायाव डिटेल्स भिडिअ बानायखाबायमोन नोंथांमोना डिसक्रिप्शनाव नायबानो जाबाय नाथाय बाथ्राया जाहैबाय लास्ट डेटआ जोब्बायमोन मैयामोन दा बारायना होबाय जायनाखि एप्लाइ खालामनो थालांदोंमोन दा नोंथांमोना खालामनो हासिगोन टेनसन गैया जोबोर मोजां लास्ट डेट बारायबाय आरो बबेसिम जाखो जों बेखौ डिटेल्सखौ नायगोन नोंथाङा चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जायफ्रा गोदानै फैदोंमोन स' दायो लोगोफोर जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना स्क्रिनाव खारबाय थानाय नुदों बेयावनो नोंथांमोना नटिफिकेसन डाउनलड खालामनानै लानो हागोन दायो आं खालामखानाय दङ नोंथांमोना नुनो मोनगोन दा डिटेल्स नांगौबा डिसक्रिप्शनाव एप्लाइ खालामनायबो दङ मबाइलावबो खालामनो हायो आरो डिटेल्स नोंथांमोननि अफिसियेल नटिफिकेसना गासिबो दङ दा बेनि लास्ट डेटआ लोगोफोर बारायबाय दा जोंहा जोब्बायमोन 21आवहाय दायो बारायनानै 28 जुनसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन अनलाइन अके एन्ड 175 पेमेन्टबो नोंथांमोना दाननांगोन दानिया बैसो फरायनाय एग्जामा बबेयाव जागोन जों दानिया बेखौ नायनोसै दा जोंहा पस्टआ जाहैबाय बे जोंहा माल्टिपारपसआव अफिस एसिस्टेन्ट देन बेयाव STI 22 दङ आरो लोगोसे ओभारअल नायोबा जोंहा 296 बे पस्टआव दङ स' नोंथांमोना बे एप्लाइ खालामबा बेसेबां फरायनांगौ जों बेखौबो नायगोन गोबाव खालामा दा नोंथांमोनाव अफिसियेल बेयाव खामानि मावनो मोनगोन क्लार्क हिसाबै बा क्लारिकेल बादि आरो बे जबा अफिस एसिस्टेन्टआवहाय अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना अफिसार लाइनावबो दङ दा पस्टआ खम दङ बेयावहाय दा नोंथांमोना जेराव इलिजिबोल जायो बेयावनो खालामनो हागोन दा लोगोफोर एग्जामा खननै जायो स्टेज 1 एन्ड 2 दङ प्रिलिम्स आरो मेन्स दङ दा प्रिलिम्सनि एग्जामा आगस्टआवनो जागोन थाबनो एग्जाम जागोन आरो थाबनो साख्रि मोनगोन फाइनाल स्टेजआ नोंथांमोना साख्रि मोनहैनो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय 2024 नि जानुवारियाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा मेन्स एग्जामा जोंहा सेप्तेम्बराव जागोन बेखायनो जानुवारियावनो नोंथांमोना साख्रि मोनगोन अके बेखौ बुजिबाय दानिया बैसो फरायनाय बेसेबां नांगौ जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन आरो आसाम पुलिसनि नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ थाबैनो फैथारसिगोनलाय आरो बे एग्जामा नोंथांमोना लकेलावनो जागोन तेजपुर गुवाहाटियावनो जागोन फार्स्टनि एग्जामा नोंथांमोना गोबां सेन्टार मोनगोन नाथाय मेन्स एग्जामाव खालि मोननैल' सिलचर आरो स' नोंथांमोनाहाय गुवाहाटियाव मोननो हागोन दा बैसो होनोबा दा अफिसाराव नोंथांमोना 21 इयार्स मिनिमाम मेक्सिमाम 45 इयार्ससिम हागोन नर्मेला 40 एन्ड अफिस एसिस्टेन्ट नायोब्ला 18 निफ्रायनो हागोन 30 इयार्ससिम नाथाय जोंनि STआ 35 इयार्ससिम नोंथांमोना हागोन दा मेन्स एग्जामाव 80 कुइसन थागोन अके मेक्सिमाम नोंथांमोना मार्क्सआ 80 मार्क्सनि जागोन 45 मिनिट्स माने मोनसे हाबानो 2 नाम्बार नोंथांमोना मोनगोन आरो स' नोंथांमोना नेगेटिभ मार्किंबो मोनगोन 1/2 स' बेखौ नोंथांमोना मिथिखागौ एन्ड बेनिफ्राय रिजनिं दङ नोंथांमोना माखासे पस्ट लाइ पस्टआव आरो एन्ड निउमेरिकेल एबिलिटि दङ फार्स्टनि एग्जामावहाय एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड स्टेजबो एग्जाम दङ सेकेन्ड स्टेजआव नोंथांमोना 200नि एग्जाम होनांगोन आरो 2 आवार्स जागोन एग्जाम अके सेकेन्ड स्टेजना बेनो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय एन्ड इंलिश आरो हिन्दी बबेखौ लायो नोंथांमोना लानो हागोन सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननि लेंगुवेजखौहाय दा नोंथांमोना बे पस्टआव खालामबा माल्टिपारपसआव खालामबा फार्स्टआव रिटेन एग्जाम आरो सेकेन्डआवबो एग्जाम बेनिफ्राय जेबो गैला नाथाय गुबुन पस्टआव अफिसाराव नोंथांमोना पार्सनेल इन्टारभिउ लागोन नाथाय अफिस एसिस्टेन्टआवहाय नोंथांमोना खालि स' नोंथांमोना एग्जाम पास जाबानो मेरिट लिस्टआव थांगोन आरो साख्रि मोननो हागोन एन्ड फरायनाया डिग्रि पास अके स' नोंथांमोना डिग्रि पास खालामथारनांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबोल जागोन जेबो पार्सेन्ट नाङा जास्ट डिग्रि पास बानो नोंथांमोनाहाय बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन अफिस एसिस्टेन्टआवहाय